हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिमहाय नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै आरो भिडिअनि ससे इन्ट्र'खौनो नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय गोदानै फैनो गोनां मोनसे बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बिरगोस्रि। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे बिरगोस्रि मिउजिक भिडिअनि शर्ट क्लिप्स मिउजिकखौहाय गोबां मानसिफोरानो खोनाखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। मानोना लोगोफोर दासान्दि बे मिउजिक भिडिअहाय फेसबुक इन्स्टा बायदि ससियेल मिडियाफोरावहाय ट्रेन्डिं सोलिगासिनो दे। ओमफ्राय लोगोफोर जों बे बिरगोस्रि मोनसे मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे फैनो गोनां बिरगोस्रि मुंनि मोनसे मिउजिक भिडिअखौहाय सानि बि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय माखासे साननि गेजेरावहाय नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे बिरगोस्रि अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदोंमोन सानि ब्रह्मा बिथांजोंनो लोगोसे अनसुमै बर' बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सन आरो केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां मानब लाभलि ब्रह्माया दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे बिरगोस्रि अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन खनसाय ब्रह्मा बिथांजोंनो लोगोसे अनुजा रानि बर' बिथाङा दे लोगोफोर।